हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मागो दमासिनि मुङै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ बा मोजाङैनो दङ। ओमफ्राय दाथ' मागोनि दिन नालाय, भिडिअफोरा बिदिनो फिथा एवनाय माबा माबिथ' जाखागोन नालाय, आं बेखायनो एसे सेयार खालामनो नागिरदों आरोना। ओमफ्राय भिडिअ हमना होग्राबो गैया, थेवब्लाबो आं जि हायो बेखौ एसे देखायलांसै आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअआथ' गोबाव जाबाय आरोना, मागोनिसोमोन, खिन्थु दिनैसो होनाय जानोसै। गाज्रि दामोन आरोना, नङाबा सोरबा बुंनोबो हागौ ना। माने एडिट बानायनो समखौनो मोनाखैमोन आङो। दहायना सिनिमोन बा संख्रिमोन, ओमफ्राय बेयो जाहैबाय सिनि आरोना। सिनिबो लगायनानै होनांगौ, नङाबा गोथाव जायाना। सिनिखौ एसे बुरजा होबावनोसै आङो। मिक्स खालामनोसै एबारो। सिनि संख्रै ज्रोम नांनाय जानांगौना, बेखायनो मिक्स खालामनांगौ, नङाबा सोरनावबा संख्रि नांनाय, सोरनावबा सिनि, सोरनावबा दैब्रु बिदि मोनजागोन ना। दायो मिक्स खालामनाया जाबाय आरोना, दै होनोसै एबारो। दै होनानै ओमफ्राय बिराद मोजां मिक्स खालामनांगौ आरोना, नङाबा दानाया मोजां जायाबाथाय माने ओरै गथा दाब्ले खालामनायाव मोजां जानो नागिरा आरोना। ओमफ्राय आङो दै होनानै मोजाङैनो मिक्स खालामबाय, दाबे दुबे खालामनोसै। ओमफ्राय नै दाबे दुबे खालामबाय, मोजाङै मिक्स खालामनायनि उनाव थाब जालायबावासो। ओमफ्राय नै खालामबाय, दाबे दुबे खालामनानै एबारनियाव दानोसै आरोना। ओमफ्राय दानानै ओमफ्राय फिथा मावनोसै। ओमफ्राय केमेरा सेमेरा हमनो हाग्रा गैया नालाय। एवबाय आरोना, नै एवबाय, एवनानै सारायाव फिथायानो बेरफ्रुजोब्बायसो। ओमफ्राय गारबाया जि बोरायलायबाबो मारामबाबो मोजांसो दे। ओमफ्राय नै एवबाय, एवनानै अरावसो आरोना। ओमफ्राय नैयाव खावसे दानाय दङ, बेयावबो खावसे दंबावो। ओमफ्राय खावसे एवनानै एसे एवनानै मोजां जादों ना, बिराद गोथाव गोथावबो जाखादो आरोना। ओमफ्राय एबारो खावसेखौ नैयाव भयामाव सोना दोनबाय आरोना। ओमफ्राय एवखांनानै गासिखौबो भयामाव दोननोसै, नङाबा गुसु जानानै थायोना आरो गोथाव जाया। दे बिदिब्ला लोगोफोर।